लाना खारबायानो बे सक्तिमान मोजां ना खामानिया साया साया दा उनावलाय मा बानायनो नागिरदों नोङो बै डिजाइनखौ होगोन आरो लिंथार नैबे बिबार गोनाङा बेखौ बहायगोन बेयाव बिल्डिंआव नैबाय बाथौनि मन्दिर बिथिं होजोबगोन आरो दा जाहांबाय फिटिं खालामगासिनो दं दा नुगोन र' फिटिं खालामखांबा खनसे माबायदि जायो नायलांदो दे बहायनाय ग्रोबनो जाबाय दा बिदिनो जागोन बेयो जागोन जेबो जाया औ एसे दबनाय नुबावदों जेबो नङा जायो दा मिलायना होगोन जासिगोन बिदिनो होगोन बिथिं मोनब्रै होगोन बैथिं 6था आरो नैबिथिं 6था बैथिं मोनसे दरजाथिं जोंहा नैबे धालाय जाखांबाय दायो माबायदि नुखो नायदो धालाया बिदि जाबाय ओमफ्राय आरो नैबेखौ दिनै होगोन बेखौ होनोसै ओमफ्राय नैबेयाव मोनसे ओरैजाय मोनसे बेयाव दरजा जागोन आरो बे गेजेरनि दरजा बिदि जाबाय बेखौ दा होगोन नायलांबाय थादो जोबजासिम माबायदि नुयो गरम डेन्जार गरम थान्दा लोंलायसै बिस्कुट बरिया बे माजा आरो मालिका जोंना बिराद अनखायो बेदर जाहोयो थान्दा लोंहोयो फुङाव बेलासियाव बिस्कुटआ दामि मोनजायो सक्तिमान गोथाव ना गोथावब्रा दे जोंहा नै बिथिंनिखौबो बानायखांबाय दा लिंटार सिंटार होखांबाय नै दिनै फ्लर होबाय फ्लरा दाख्लै होनानै प्लास्टार होगासिनो आरो सक्तिमान थादों दा खस्थ' मस्थ' दे बिराद खस्थ' जायो नैबे सिंनिखौ होनायाव बे सिंनियाव थाया जायो अबेखौबा गाबोन होनांसिगोन आरो दिनै हाजोबला अबेबा थाबाय अबेबा थायासै गाबोन होनांसिगोन ओमफ्राय नैबे सानिखौ होनोसै नैबेखौ टपखौ दिनै होबाय मोनसे बेखौ होना गालांसै एसे साजिहांबाय आरो एसे मोजां नुहांबाय नैबिथिं दरजा मोनफैयाखै बियो दरजानि दारै बेयाव जाम थागोन नालाय ओंखायनो बेखौ होनाय जाथ'वाखै आरो बर'ना होखाबाय बे दरजा मोनफैबानो समायसिगोन बिथिं होबानो सिरि बे बेयाव सिजौ गायगोन आरो ओंखायनो बिदि गालांबाय सिजौ गायनायनि हा रिं होनो होनदोंमोन मालिका ओमफ्राय रिंखौ होआनो माने रिंखौ दोना जाहैबाय आरो ओमफ्राय रिंआलाय दंखायोमोन बेनो ओमफ्राय दा बख'फिननांगौ होननायखाय जों रिंखौ बहायालासिनो बे थालिरजों बानायबाय आरो बिदि राउन्ड थालिरजों बानायनानै बानायबाय नङाबाथ' बख'नो हानाय नङामोन ना रिंखौ बिदि